Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय ओमफ्राय नै नोंथांमोना रिक्वेस्ट खालामदोंमोन आंखौ बे भिडिअखौ बानायनो थाखाय स' आं बेखायनो बानायबाय माने बानायगासिनो दिनैहाय आङो संगोन दाउला खासिजों सबाय स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायनो बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थोदो बिदिब्ला न'निफ्राय लाबोदोंमोनलै दाउलाखौ नै मैला खामजोब्बाय दा खामानि मावग्रायासो खस्थ' मोनसिगोन बेसेरा हेल' नों गाज्रि मोना दे नोंखौ जानोसै दे दिनै दे गाज्रि मोना दे हामा मोना दे सना दुलदि मानो एसां गोथाव जानाय होनबा नोङो बेखायनो जाजानो नागिरदों आंबो बालनि नै दायो बानलु सामब्राम गुफुर हाइजें देखाना लाबाय ओमफ्राय देनानै गोथाव संनानै जानोसै आरो ओमफ्राय दाउखौबो उपाय गैया इयावथ' जेबो गन्द्राय सन्द्राय गैया सिखाबो बिदि गिदिर गैया ओमफ्राय उपाय गैया बेफोरजोंनो दाननानै जानांसिगोन आरो उपाय गैया ओरैबायदि खस्थ' माबा मोनसे गोथाव मोनजानो थाखायथ' खस्थ' खालामखानांखागोन अबयसे बेदरखौ दायो एवफ्रामदोसो बेखायनो संख्रिखौ होआ माने हालदै होगोन आरो नै बे आंनि बिखा सना आंखौ जाखागोन होखाया रावबो दायो आंबो ओइ नों होआ दसे एवफ्रामनानै बोखांनानै दोनगोन बेनि उनाव सबायखौ संगोन बेखौ गुवाहाटियावसो बायनाय नालाय ओमफ्राय जाहाथे ग्लास लायदोंमोन जेबो मिथिया गथाथाखौसो लाबोदो बै माने खावसे थानायखौ लाबोखायाखै ओमफ्राय नै रुयाखैबो गोबाव मानि जाबाय बेखायनो दा कुकारावहा रुग्रोना लानोसै नङाबाथ' जानाय नङा थाव जानो सानदों ना जानाय गोरासो दङ रुयाखै रुइजोबाखै बारा रुनोसै होबाय दायो सिटि मारिबानो ओंख्रिया मोनसिगोन दाउखौ एवफ्रामखाना लाखाबाय नै आलुखौ फ्राय जागोन आलु फिसा बिराद गोथाव जायोना ओरैबायदि दाउ बिमा खाना आङो मालायनि सुरिखौ पसन्द जाबाथाय मालायनिखौबाबो लानानै हागोन आरो ना ओमफ्राय ओरैबायदि पेक लारायबाय थायो जाहाथे गैयाबा लेट बाय नोंसोर था होनना बुंलायो आरो ना उपाय गैया आरो लारायग्रा मानसि मिनिग्रा मानसि ना
माबायदि गोलाव गाङो मेजेमफोरा गजोबगासिनो जाला सासे लाइफ होगासिनो मावा दाङा ओरैनो जाग्रा साला जागारनायल' ओमफ्राय नै आङो एक्सप्लेन खालामबाय थायासै मा मा होखादों मादों बेफोरखौथ' नुखाबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों स' नै दायो सबायजों दाउजों ग्लब ग्लब गोदौगासिनो दिनैसो फार्स्ट टाइम सबायजों दाउजों संफेरदों आं माने जाफेरबाय बहुत बार जाबाय खिन्थु जोंहा मामानि संनाय उदां उदां जाफेरबाय आरो खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम संफेरदों माने बेबो नोंथांमोननि रिक्वेस्ट मोननायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय नै बिथिं देखायलाय बिथिं नैयावहा आलु फ्रायखौ एवगोन आरो सबाया गोदौदों बेखौ बिराद गोदौगासिनो दं आरो नै भेन्दि हाबावलायबाय बेखिनि जानायल'जों थोआ ओरैनो कुम्भ राशि नामा आङो ओरैनो कुम्भ राशि मोनाखै कुम्भ बायदि जागारनाय उन्दुनाय 6 माह जानाय 6 माह माबानाय उन्दुनाय बिदि आहा नै जोंहा सबायाबो मोनबाय बेखायनो खांनानै दोननोसै ओमफ्राय दा भेन्दिफोरखौ संला संसि संनानै जानायाव लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ ना मा होनो आं जेबो बुंथ'ला गोथाव जादोंना जायाखै नोंथांमोनानो आन्दाज खालामनानै आंनि संनायनि स्टाइलफोरखौ नुनानै साननानै लादो ना मा बुङो मानो होनना बुङोब्ला आं गोथावथार होनना बुंबाथाय नोंसोरो आंखौ ओरैनोसो होनदों सानो ना बेखायनो गोथावबो होनला आङो थावाबो होननो बोरैबा मोनगोन ना इमान खस्थ' गरमाव संदों आङो ओमफ्राय गावनि संनायखौनो गोथाव जायाखै नांबा गावनो दुखु मोननाय जागोन ना जेनेबा बेखायनो नोंथांमोना जि सानना लायो लादो जि जानांगौ आं मोनजाबानो जाबाय भाई Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you stay safe guys जोबथ'वाखै भिडिअ नायबाय थाथ' जोबथ'वाखै मानो होनना बुङोब्ला आं मोनसे खोथा बुंनो सानो जानानै फनानो फैलायलांबाय डिस्टार्बनो साला बासतों आंखौ जानाय टाइमाव कल खालामबा ओमफ्राय आरो आङो बिदि शुट खालामनायखौ बावगारलायो आरो ना जानाय टाइमावहा ओमफ्राय माने एसे केमेराया थाबा एसे स्टाइल खालामनानै जायो नालाय केमेरा बावगारोलै जानानै डेन्जार गोथाव नालाय गोथावसो होनना बुंफ्लांबाय नै नाय माबायदि जादों आङो केमेराखौनो बावगारदोंमोन ओंखाम जाखांनानै दा नायजागोन without reaction Oh,